बाइक स्टार्ट गैया नै स्टार्ट जाया आरोना नारनासो स्टार्ट रायलायनांगौ फाग्लासो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैनिफ्राय गोदान भिडिअ रायलायबाय आरोना लोगोफोर एक्सुवेलि दायो जोङो थांनो नागिरदों देवबार हाथाइनि गोगोमै देवबार हाथाइ सानदे मार्केट नै अखाया दांबाय हानाया एक्चुवेलि हाथाइ जानो फैदोंमोन नै अखा सिजाजोब्बाय उपाय गैया अखाया हाना होबाय आरोना मोनाबायबो आरोना दायो बोखांजोब्बाय नै बेफोरावबो दं मोनसे बोखांजोब्बाय नोंखौ लाग्राफ्रा नै जोंना केरेला लादों नोंखौ बायदों फैदो नै जोंना सेंग्राफ्रा मैगं बायदों हाथाय मा लादों एक्सट्रा दे नै हाथाय सामब्राम गुफुर सेंग्रा मानसिबाबो एक्चुवेलि हाथाय खालामनांगौ जायोना उपाय गैया हिनजावनि मानसि हिनजाव गैयाना हिनजाव गैया हिनजाव गैयाबाबो हाथाय बारनांगौलै सेंग्रा बैसोआवनो ना दानो सोलोंखानोसै होमबा जोंना आलु लागासिनो नै मैगं बायदो आरोना हिर'आ आलु इबो मा बक्सानियाबो बिसानो आसलालै जाबाय ना थाय हा जाबाय थ' मैगं लाबाय आरोना दायो थ' बिथिंजाय ना फानग्रा ना आरोना ना दखान सानदे मार्केट नै अखा हानानै ओरैबायदि गुले गुजे जाजोब्बाय आरोना जोङो दायो आराम जागासिनो आरोना हटेलावहाय आदा सब सोनाबाय आरोना हाथाय जानो फैनाया जोंना अखा बांखा एखेबारे अबस्था गैया बिदिसो लामाया जोंना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।